जुखाम खेथि मावोबा बेबायदि दै होनांगौ जायो गाइसमेन। नोंथांमोनाबो माने जुखाम खेथि मावोब्ला माने दैखौ स्राय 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 होनांगौ जागोन आरोखि। बेबायदिनो माने ओरैबायदि दै होनांगौ जायो, माने दंफांखौ जौनो थाखाय, दंफांखौ फोजौनो थाखाय दै होनांगौ जायो। नै बिथांमोना खननै होबायनो, खननै माने खननै होसेयावबो माने जौवा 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 जादों आरोखि। अब्लाबो माने आरो खनसे होबावबाय, हासारखौ फुरा होजोब्बाय बिसोरो, माने दावखोआ दावखोआ जादों दंफाङा। दै नांगोन आरो लोगोसे सान्दुं, ओरैबायदि माने दैयानो इम्परटेन्ट। मथा मथि दै गैयाबा माने दंफाङानो जौवा, माने दै गैयाब्ला माने दंफाङानो माने जाख'नो हाया हाया जायो। हासार होसेयावबो माने दंफाङा जौवाखै आरो बिसिना। ओरैबायदि खस्थ' खालामबाय बेसारा बिसोरो, खस्थ' खालामसेयावबो माने जाफुङा जाफुङा जादों बेबायदि आरो।